Hello everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोननि बे गोदान भिडिअ गासिबो बरायना थाबाय आरोना स' दिनै जोङो भुटानाव बेरायहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय नैथिं बिबोनां दोङो ओमफ्राय लोगोसे बिनानावनि साथाम नोंसोरो सिदा थांदो नोंसोर ओरै थांदो जों ओरै थांसै दखाननिफ्राय फुरा थाबायनो थाखाय थांदो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोननि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना दायो थांगासिनो जोङो गरमथार ओरैबायदि गरम फैसाय आं नोंखौ हमनो हाला गोजौ जाबाय गाहायहायनो आंनोसो माबा साथा हमनो नागिरदो आं नाहालै साथा र' थांसै आरोना नै ओरैबायदि माबानिफ्राय आनैमोननिफ्राय दायो ओंखारलांगासिनो आरोना न'आ पुरा दखान टाउन खाथियाव नालाय गेरेज टाउन खाथियावनो दायो भुटानाव दसे हाबैसै आरोना बिनानावफोरजों थाबायहैनायाव जोंहा बिमा बुरै बुरै थांफानोसै सानैजों भुटान एसे बेरायहैना लायनोसै आरोना औ मैगं दखाननिफ्राय आयु ओरैबायदि सान्दुंखा आरोना दिनै नोंहा सायाखैमोनला आं सायाखैमोन लोगो खालामना लांनो हाया बरियानो मानसि ओरैबायदि गोलावखा आरोना माबोरै थांगोन थ' दायो नै भुटान सिङाव हाबबाय आरोना थांगासिनो बरिया नुखायो थांगासिनो आरोना गरम ओरैबायदि मियाबो खनसेहाय बे जों मिया ओरैबायदि लासिं सिं जाबाय आरोना दिनैबो जेन टेनसो दिनैबो जेन टेनसो हाबनो मोनदों मैयाबो मा जादों बिनानावनि थाखाय बेहा माने आधार कार्ड अरिजिनेल खिन्थु मानो थाखाय रेजेक्ट खालामखो मिथिला आरोना भुटाननि मानसिया रेजेक्ट खालामनानै बे अरिजिनेलानो ओमफ्राय मानि थाखाय रेजेक्ट खालामो गावसोरसो मिथिगौ जाया होनना बुंनायखाय थांफिनबाय जों मैयाबो ओमफ्राय आरो दिनैबो प्रब्लेम जालायबाय आरोना माने फंबायनि हिन्जाव बिबोनांनि थाखाय आरो हाबनो मोना जाबाय बेहाबो बार्थ सार्टिफिकेटआव प्रब्लेममोन आरोना 2005खौ 4 खालामनानै लादों आरोना बियो लिरनानै पेनजों लिरना लानानै बेनिबो प्रब्लेम जाबाय ओमफ्राय खिन्थु जों खाफाल गोनां आरोना सासे आदाया जोंखौ हेल्प खालामबाय भुटान गेटआवनो पुलिसफोरजों रायलायनानै ओमफ्राय बिथांनि जुगिदि जोङो दिनै हाबनो मोनबाय आरोना थेंक इउ आरोना बे आदाखौ जोंखौ हेल्प खालामनायनि थाखाय रायलायनानै होनायनि थाखाय ओमफ्रायसो जोङो हाबनो मोनबाय आरोना बे आदाया जोंखौ रायलायना होनानैसो सिनाया आरोना जियानो हक सोर थेंक इउ आरोना हेल्प खालामनायनि थाखाय नायनाय बिथिंबो लामा दङ बिथिंबा मा दोङो बरिया जोङो र' मा टाइमाव हायदोंमोनलै मा टाइमाव हायदोंमोन इथिंबो नै ब्रिज बानायगासिनो इथिं मोनसेथिं दलङावनो दसे लालायनोसै फट' सट' लानोसै गाव जेरै हायो लायै गरमाबो ओरैबायदिखा दैसाया फट' लाबाय बे दलङाव दसे हालाय गरमा ओरैबायदि गरम बोथोराव सोरबा थाबायनो हायो नालाय फट' लाबाय दासो बाहायदो फट' लाबाय फट' लानानै दलङाव फट' लानो थांनायसै आरोना मामा बुस्थु ini sih kat askas kan pedalong foto sampai datang sih ini dose res ladana daw gapnai manai जों जि इन्ट्रेस्ट सि मानसि फैगारो थाबायनो बे गोजौथिं दहाय थांनाया बे गोजौथिंमोन आरोना जों गाहायथिं दङ आरोना दायो जि मोजां बार फैगारो नोंसोरनि बे थाग्राथिं ओरैबायदि मोजां बार फैखादों आरोना दसे रेस्ट लाबाय आरोना माने एकदम थाबाय गरम मोनबाय आरोना सान्दुङाव फट' लाबाय भिडिअ लाबाय लोमजोब्बाय गरम मोनजोबनानै दायो दिनाफोरावनो थांनो नागिरदों आरोना जोङो ओमफ्राय दसे बेयाव बेरायनोसै ओमफ्राय पार्कआव दसे हाबनोसै पार्कआव हाबनानै थांनोसै आरोना बारा गोबाव थाबाय थाया ओरैबायदि गरमखा बोथोरा ओरैबायदि मानसि हाबफैखादों मैयाथ' पुरा मानसिखामोन आरोना दिनै एसे खम आरोना जों फैनायाव गल' गथ' जाजोब्बायलै बेसाराफ्रा अबस्थायानो गैला गरम बोथोराव थाबायबावगौ नोंसोरो गोलोमदै सिखना सिखिन दायो जल'फोरनि खाथियाव थाबाला गेसाव मोनामजोबोसै फैखाला पुरानो बेयो भुटाननि बजार आरोना गाहायाव बिसका मैगं हारि ओइयाव गेग्रा मैगं दखान आरोना एसे
दे होमबा थौ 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 नोंनि खर'खौ नुवा Stop. Maybe original ada. Itu cuma. Maybe original. Kuno. Jangan ini sudah mah. Zabai. Ayo kan saya mampir tanya ya, mana original cube. 350 no. 400 gram. MRP 350. Probably dokan tanah baru yang ada bukan apa, jadi pulang lagi macam ni. Cabai tanah. Badi cabai nak go cabai dengan sana. Bukan siapa, bukan macam mana, bukan mana ni. Singgah na. Dolong utang na ni hidden. Pura round mari juga boleh. Bukan kena. Leng na. Yang apa nasi? Singaw dengar nani, saya kini jiragas na. Lalu saya mau apa? Itu lihat di Brazil video lah. Dia ada singaw apa lagi ni? Tadi kita cakap dia. Terus insan mana ya? Terus insan mana ya? Nih, ada tadi yang mabayar na. Mandir semua. Ada. Zaha mordana. Pura foto labai di perauna. Hampir sih ya. Ada pas orang asal ini juga hapnya. Asli ko pura nih, cek lana hai dan. Itu kan apa nih? Ucilnya harga nih tuh ya kan? Jangan he. Betul. Bukan sini mah ba. Cek mencium nama misang. 60 ka pura. Bukan cuma orang bagi dam. Itu ni India. Tangan sulah. Oरैबायदि दाम आरोना बिसोरनि सिङाव भुटान सिङाव ओमफ्राय जोंनि इन्डियायाव थांबा बिसोर मा खालामो ओरैबायदि माने 300 होनबाबो ओरैबायदि गिगोन आरो बिसोर बार्गेनिं खालामबाय थागोन खाटारनाकलै भुटाननि मानसिफ्रा ओरैबायदि मानसि बेरायनाय भुटान सिङाव थाबाय भुटान सिंनिफ्राय थाबाय आरोना ओमफ्राय दखानाव बायदिसिना लाबाय जालायनोसै आरो न'आव हांनानै बानायनानै भुटान सिङाव जेबो बायनानै जानो हाखाया नालाय ओंखायनो न'आवनो बानायनानै जानोसै आरोना अबस्थायानो गैला गरमा मोनथारसिगोन नै